모강 가지고. 우달구리니 jawab 우달구리니. खुलुमबाय मैया दाख्लैसो जोङो मैयासो सासे हिनजावखौ थैनाय खोनादों गुवाहाटीयावहाय बुथार जाजानाय खोनादों बिबो गुबुन हारिजों जोंनि बर' सिख्लाया नंगौना नङा अब्ला लाजिनो रोंगोना रोङाखै बर' सिख्लाफोरा आं भिडिअ होनायाव सासेबो हिनजाव मानसिनि कमेन्ट गैया फेसबुकआव मानो होनबा बिसोर लाजिजोबदों दै लाजिदों मानि थाखाय लाजिदों गुबुन हारिजों बुथार जाजानायनि थाखाय लाजिदों जोंनि बर' हिनजावफोरा गथ' सानै साथाम थानाबो नै दिनै साब्रै साबा हौवाजों हाबा जानाय मानसि दङ दै नै दा एग्जाम्पल नै भिडिअखौ आंनो हरदों सासे सिस्टारा सुस्मिता बसुमतारिया फाथैलाय बिसिनाय बे लायनो गावनि हौवाजों संसार जानो हालिया लायनो गुबुन हारिजों थांलायसिगोन फाथैलाय बिसिलायसिगोन माने जोंनि बर' हौवाखौ मुगैयो मुजुयो जोंनि बर' हौवाया जेबो खामायनो रोङा थाखा फैसा गैया बैफोरबायदि मुगैयो ना जोंनि बर' सेंग्राफोरा जि कम्पानियाव थांनानै एसे खस्थ' थैखौ दै खालामनानै हिनजावफोरखौ न'खरफोरखौ फेमिलिखौ फिसिगासिनो बेखौ हिनजावफोरा मिथिया हौवाया थाङो कम्पानियाव हिनजावा न'आव थानानै स्कुटि लागोन दाब्रायगोन गुवाहाटीफोरावसो जोंना रुमाव थाहैगोन बैफोरबायदिनो हौवानि अननाय गैला गथ'नि अननाय गैला नै गुबुन हारिजों हाबा जानोसै नै गथ' सासे जाबा होना हरजानोसै नै सोरजोंबा बुथार जानोसै बेफोरबायदिखौ जों मिडियानि गेजेरजों नुबोगासिनो लोगोफोर दै एक्सुअलि सिगांनिफ्रायनो आं बुंगासिनो गुबुन हारिखौ लानाङा नै बुथार जाजानाय जाथाया आं बेखौ बुंदों एक्सुअलि मानियाना मानसिफोरा मानिया माने भिडिअनि गेजेरजों बुंबा बिसोरो नंखाय सानो है बर' हारियालाय मा थाखा फैसा दोङो बर' हारियालाय बेसेबां इनकाम खालामनो हायो बेसेबां धोनि बैफोरबायदि बाथ्रा बुङो माने भिडिअफोराव सोरबा सोरबा सिख्लाफोरा बेनिखायनो जों सानो दे नोंसोरनियानो जाथों होनना सानो जोङो ओमफ्राय जोङो दा मा नुनो मोनदों थैनायाव बे सुस्मिता बसुमतारी थैनायाव ना रावबो पाब्लिकआ गाबाखै जानांगौ न'नि मानसिया गाबदों रावबो पाब्लिकआ मोदै गवाखै कंग्रेसुलेसनसो जासिहरदों सिस्टारा थैबायबा कंग्रेसुलेसन होननानै मानो होनबा बे बर'जों बुथार जायाखै गुबुन हारिजों बुथार जाजादों नंगौना नङा लोगोफोर बेनिखायनो आं बुंदों गुबुन हारिजों बर'नि हारिनि अननायजों आलदा जेमान जानो गैयानो जाथों जेमान गोरिबानो जाथों बर' हारिया बिराद आलदाखा लोगोफोर साननानै नाय बर' सिख्लाफोर एसे सोलों एसे बुजिनो नाजा मा बुंबावगोन नोंथांमोनखौ दा बेखौ आं जेबो बुंथ'नो गोसो गैला नोंथांमोनानो मोजां मोजां कमेन्ट खालामखायो बुजायखायो नंगौना नङा लोगोफोर सानैसो सिख्लाफोरनि थाखाय बे भिडिअखौ शेयार खालामना हो जाहाथे एसे लाजिथों जाहाथे एसे बुजिथों गावनि बिमा बिफाया सेफ लाखिथों दे लोगोफोर दे दा जोंहा दोनथ'नानै नैबे भिडिअखौ मोनसेखौ नायग्रोना लानोसै बेखौ आंनो हरनाय जादों उदालगुरिनि सिख्लाया बिजनियाव जानाय खोमा जाथाया गामिखौ आं बुंथ'लायला बेबो माने हौवाजों गोसो गैलानोलै बे सानै साथाम हौवा लादोंनो बेबो हौवाजों गोसो गैलानो गथ' सानैजोंनो सासे हौवासा सासे हिनजावसा फाथैलाय बिसिनाय जाथाय नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय एक्सुअलि सासे हौवाजों गोजोननाय गैमारा नामा जोंनि बर' हिनजावफोरा गथ' गारना खारनाय मा गैया मा दोङो जाय मानसिया गोरिब बेखौ बुङो आथिं आखाइ मेगन गाना गुजा बेफोरखौसो गोरिब बुङो आथिं आखाइ थासान्दि मावना जानो हानाय थासान्दि मानसिया गोरिब नङा ओंखामखौ लगन थायाबानो जाबाय न' बांला माबा बांला बेफोरखौ साननो नाङा हिनजाव माहारिफोरा लाइमोनफोर आथिं आखाइ थासान्दियाव मानसिया धोनि बेखौनो साननानै ला थाखा फैसाजों नङा थाखा फैसाया दिनै दोङो गाबोन गैया मानसिया दिनै दोङो गाबोन गैया एसे बुजायबावनो बर' सिख्लाफोरखौ बर' हिनजावफोरखौ आं बुजाय खुगायानो रेवलायलांबाय लोगोफोर दै मेंनाय मोनबाय आङो दे भिडिअखौ नायग्रोना ला बारा बाथ्रा बुंना लाजि मोननो हागौ गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लादो आरो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों अन्नानै फोरमायहरलायदो थ' थेंक इउ स' माच क'क्राझार उदालगुरि चिरां बाक्सा तामुलपुर रङिया राङापारा तेजपुर सनितपुर धेकियाजुलि थ' थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालामनायनि थाखाय आरो दिनैबो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आं भिडिअखौ नायदों कमेन्ट खालामना फोरमायहरलायदो लोगोफोर दे भिडिअखौ दान्दिसे जोङो नायग्रोना लानोसै बे हिनजावनि जाथाया बोरै जाखो फाथैलाय बिसिनाया मोखां गाजोङो
사비시 원하고 비는 사비시. 사비시 원하 우달구리니 hinjawa 우달구리니. 야, 가. Eto moजां न' eto moजां गामि eto moजां संसार थेवबाबो फसायबावा हिनजावा Đang báo thì không. Eto moजां नुगोन नायलाय माबायदि खेबनांगौ पकटपारा ना मा होनो गामिया पकटपारा उदालगुरि पकटपारा नै दाख्लै गसाइगाव खारनाया नै दिनै फाथैलाय बिसिबाय जों गामियाव नै मैया हरनि गाथियाव फैदोंनो हौवाजों दोनबोजादों नै ओमफ्राय दिनै लाखिला खनथाम जाबाय बियो खारनाया खनथाम खनथाम जाबाय एबारजों फाथैलाय बिसिबाय दिनैनो फाथैलाय बिसिबाय फार्स्ट टाइम नुबाय आं होनांगौलाय जाबासो खानायखौ लांथ'सो सुनांगौमोन खानायखौ लांथ'सो सुनांगौमोन बिनिखौ खानायखौ जोङो सारनांगौ नै थांसिगोन नै गोजान गिनानै थांबाय ओइ मैया दाखालि खारनाया दिनै गैला बियो साबेसे हौवा लानो बियो बायहेरायाव खालामथारो बेनो साबेसे ओइ नायनानै लाखा खालायनांगौ बिदिखौ आरो हौवा गोदान लाबोनो नागिरदों बियो हनै फिसालाखौ गारनानै फिसाजो दङ बेहा सासे सासे दङ Ya, partiku di pasuk, lu pasuk di pasuk ham deh. Ham ni bohong, dia kami ni bohong. Kau itu pak, dia bisa dia. Pak, jabai. Dia gila saya sengsara aja belabai. Asal orang. Mana di kuku nak? Mana kusar kau? Jangan ni sebab gunam. Gunam kusar. Ada kisah kadang kawaya ke sudah mungkin jawab ke sudah marah. Jawab ke sudah marah.